आरो नोंखौहाय हांख्रायदों गोथां आदा फिसा मानो नों जोंनि गेजेराव फैदों जाजेननायनिफ्राय जोबजासे गासै मावनो गोनां हाबाफारिफोरखौ मोजाङै मावफुंलांनो हानायनि आशीर्बाद एबा हेफाजाबखौ जों होआब्ला मानो जों नोंनि मुङाव बे वर्शिपखौ खालामब्ला बेजों नोंखौ जों हांख्रायदों नोंखौ बाख्नायदों नोंखौ सिबिदों बे उन्दै गेदेर जोंनि बे सिक्स टिमनि साफ्रोमखौबो नोंनियाव गथायबाय आफा बोर हो गोजोननाय हो आरो बे टिमखौ अराय होनो निफ्रायनो दैदेनबाय बेबायदिनो जों नोंखौ गौरब प्रशंसा खालामनो हाबनाय होयो आरो बेयाव सफैनाय जेसेबां जोंनि मण्डलीनिफ्राय फैनाय दाब दाब जायगानिफ्राय दाब दाब सार्केलनिफ्राय नुजाफैनाय साफ्रोमबो लिं आरो लिंगिफोरखौ आफानो गोजोननायखौ होदो रंजानायखौ होदो आरो नोंनि आशीर्बादखौ होदो गासै जों जयैनो नोंखौ मान होनाय समायनायखौ नुजाथिनो हानाय बायदि हामबायसै आफा नोंनि गेदेर आशीर्बाद आरो नोंनि उपस्थिति बेखौनो